orang besarnya bisa kecil bayi yang kecil rumah. Di sini jumpai. Halo लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो and बयनिसिमबो हेपि मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय लोगोसे आंनि बैसोनि देरसिन उन्दै नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि दिनावथ' बयबो मिन्थिखायो मागो दमासिनि बयबो गावबागाव नखराव नखरनिफोरजों बाय बाहागिफोरजों जयैनो खाना जालायो आरो सोरबा सोरबाया बेलागुर लुनानै बिदि खाना जायो ओमफ्राय जोंना खिन्थु नखराव मानसि गैया नालाय ओंखायनो आं दिनै आयंमोननाव फैदों आरो आयंमोननाव बोसोरै जानाय जायो होनबाबो कुनु माबा गैया आरो बोसोरै जानायानो जाखायो आयंमोनजोंनो जमायैनो ओमफ्राय जोंबो नै रेडि खालायगासिनो लोगोफोर अमा लाबोदों आरो ओमफ्राय हांसो जानायनि बाथ्रा होनदोंमोन हांसोखौ माने दावदै दैबाय थादोंनो ओंखायनो दिनै जानाय जानाय नंथ'ला ओमफ्राय दाउ सावनो नागिरदों आरो दाउखौ माने दै गुदुं फुदुंना लाबाय जोङो दै गुदुङाव दा साफा खालायनोसै आंथ' रोङानो आयंआसो खालायगोन आं जेबो दांनो रोङा बेफोरखौ एवनोल' रोङो दाउला दाउना आयंनिया दाउला दाउला दाउ माखो साफा खालामनाया ना माबायावनो हमनायावनो गोथांनि बेबायदि खावनायखौ नुना मोनदां बेखौ नङा आयंआ मालाय मावथि हांसो जानायनि टारगेट मोननाय आयं मा जाखो दैबाय थाबायना आरो दाउला आरो अमा Sabedang. Ayo, angin sendiri kesana. Sebenarnya apa sih paham dari ngarang ayo? Sama. Kita sih sih. Orang besarnya bisa kecil bayi yang kecil rumah. Dia foto kenain dia pembesan bawa foto. Nah, kamu mama nih, kamu tahu sih. 그래 타고 그래. 나가 가시면 무제 안 돼. 같이 싫어마. 누르. 이렇게 해서 일단 처음. 라보 아닌가? 원래 아마 제 탈거야 실 아마로 힘만 합실래. Sernek stiurno. Apa? Ayah, kuprat masih. Mana marsi? Mana marsi? 마늘 맛이 boleh ki. 아영, 마음은 지금 내가 손나는 거. मोनसे खामानि माव लकेलखौ फ्राइआव ओमफ्राय संनायनि सिगां जियानो जाहोना फट'आ मेन होननानै जों बयबो फट' लागासिनो आरो नै लोगोफोर फट' होनबाथाय माने आयंमोनाबो बिराद एक्साइटेड जायो आरो ना खेबनो Kayaknya mana ke dokumen saja nih. Hai, sekalian untuknya. Coba biasa mati đây mà chậm rồi. Thế làm bánh nha dân nhà. Fry này, cái cơ makasih yogan, cái makasih saugan, tàu không bao yogan. Ada punyi dalam dia. Penirannya. फादर तो देंगरा फादर यार तल दिस तोर तो यार देंग ना के बुझी तो आन बाबा बुझी का Ay biar udah gede. 팔레 버자이 dilai. Masih kanan kan deh. Itu lah kabe.
Ayam yang panis semalai panis. Besoknya kamu coba mansit ya, nah. लोगोफोर नै आंना अमाया कालारिं जाहोलांबाय एवै एवै गोथाव जाबाय आरोना लोगोफोर जानो लुगैदों नामा सोरबा आंनि एवनायखौ ओमफ्राय नै खावसेथिंजाय अमा सावनाया सोलिगासिनो जोंनिया टेस्टि जासिगोन Nhưng mà cực không? Không suy hơn. Dale, se mira en negro. एबार दाउखौ एवलायनो थाखाय नै रेडि खालामबाय लोगोफोर अमायाथ' मोनबायानो आंना ओमफ्राय नै दाउखौ एवनोसै आरो एबार जोङो माने ओंखामखौहाय दाउ बेदरजोंनो लागायनानै जागोन होननायखाय दैखौ एसे बुरजा होनानै ओंख्रि बायदि बानायबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै मोनबाय आंना दाउ बेदरा गोथाव मोदोमलायबाय ओमफ्राय बेदर थाबा ओंख्रिफोरखौ जानो बायो नालाय ओंखायनो बेदरजोंनो लागायना जानो होननानै ओंख्रि बायदि बानायबाय आरो लोगोफोर नै जानायाव बयबो बिजि जाजोब्बाय ओंखायनो आंबो सानबाय आंबो जानोसै लोगोफोर किन्तु जियानो जाया मानो बेदरा ओरैबायदि टेस्टि जादोंमोन ना लोगोफोर आं थगायाखै माने बिराद गोथाव जामारदोंमोन ओमफ्राय बेनो आरो लोगोफोर मागो दमासिनि मुङै नोंथांमोनजोंबो आङो भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय ओमफ्राय दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोर बेखिनियानो हेपि मागो दमासि बयनिसिमबो लाभ इउ अल